सालायनाया दिगदार जायो थ' बेखायनो जोङो मागो बैसागोआवल' लोगो मोनलायो आरो लोगो मोनलायनानै जोङो एसे फुर्ति खालामो जों गावनो मोसालायो गावनो फुर्ति लायो थ' बिनिफ्राय जोंहा मा प्रब्लेम जायो बम्बाइआव जों एसेबां गोजाननिफ्राय फैदों बम्बाइआव थाफैयो जोङो बम्बाइआव जोंहा जथेस्थ' प्रब्लेम दङ जेरै जोंहा स्टुडेन्टफोरा फरायनो फैबा थानो जायगा गैया हटेलाव थानांगौ जायो खरसा बिराद बारा बेयाव बम्बाइआव बे स्टुडेन्टनि प्रब्लेम बिनि उनाव माखासे बेमारि फैयो ट्रिटमेन्टनि थाखाय थ' ट्रिटमेन्टफोराव बे लं ट्रिटमेन्टनि थाखाय हटेलाव थानानै खालामनो हाया प्लास माखासे इन्टारभिउ होनो फैयो सोरबा साख्रियाव फैयो बिथांमोनाबो हटेलाव थानांगौ जायो थ' बेखायनो जों लुगैयो मा बम्बाइआव मोनसे बड'लेण्ड हाउस जानांगौ बड'लेण्ड हाउस माने मेघालया नागालेण्ड मणिपुर आसाम गासै स्टेटआनो दङ आरो जोंहाबो बड'लेण्ड हाउसआ दिल्लीयावबो दङ दिल्लीयाव दङ गंनै दङ चेन्नाइआव दङ बेंगालराव दङ कलकातायाव दङ जेरावबो दङ थ' जोंबो लुगैयो बम्बाइआवबो जाथों मानो जाथों होनबा बम्बाइआव फैनानै जाहाथे जोंनि मानसिफोरा बारा प्रब्लेम जाया सोरबा जुदि बेमारि नायनो फैदों बेयाव थागोन बेयावनो सुबिदा मोनगोन सोरबा जुदि सिनेमा दिन्थिनो फैयोबा माबा शुटिं खालामनो फैयोबा कालचारेल एक्सन खालामनो फैयोबा बड'लेण्ड हाउसआव खालामगोन बड'लेण्ड हाउस थानायमोनब्ला दिनै जों बड'लेण्ड हाउसआवनो बैसागु फालिगोन जेरै मेघालया गावसोरनो फालियो आसामिसा आसामिस फालियो केरेलायाव फालियो खिन्थु जोंहा जायगा गैया थ' बेखायनो जों सानो बम्बाइआवबो जानांगौ बे जोंनि आगोलनिफ्राय डिमान्ड जों 10 बोसोरनिफ्रायनो बुंगासिनो दङ जों हाग्रामा महिलारि बिथांखौबो लोगो हमना फैदोंमोन दा प्रमदखौबो लोगो हमना फैदों बिश्वजित दैमारिखौबो लोगो हमदों दासो जोङो फेब्रुवारियाव चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो थांदोंमोन मोनासै खिन्थु जोङो लाइजाम होना फैदों गतिके थाबैनो जानांगौ जोंनि डिमान्डआ बेनो बड'लेण्ड हाउस जानांगौ बेयाव बयबो सुबिदा मोननांगौ दिल्लीयावबो मोननांगौ जेरावबो जाथों बम्बाइआवबो जाहाथे जोंनि खामानि मावग्रा मानसिफोराबो आलाय सिलाय जायो लकडाउनाव जेरै आलाय सिलाय जादोंमोन जोंहा बड'लेण्ड हाउसआव थानाय मोनबा जोंनि बड'लेण्ड हाउसआवनो मानसिफोरखौ दोननानै जों माइरंबो राननो हागौमोन खिन्थु जों राननो हायासै माने जोंबो ओंखारनो हायासै आसाम भबननिफ्राय रानदों मेघालयनिफ्राय रानदों केरेलानिफ्राय रानदों बेहा जोंहा मोनसे प्रब्लेम जादों आरो जेरै चेन्नाइफोरा मा जादों चेन्नाइ बड'लेण्ड हाउस दाना बिथांमोनाव थानानै बिथांमोना माखासे सुबिदा मोनदोंमोन आरो थ' जोंबो थाबैनो सानो बम्बाइआवबो मोनसे बड'लेण्ड हाउस जानांगौ गतिके नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयैजों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैजों जों बेखौनो बुंनो लुगैयो जोंनि लिडारफोरा जाहाथे खेबसे सानना नायो आरो बे माने जोंनि बिटिआर रेकर्ड थार्ड बिटिआर रेकर्डआव एनेक्सार 4आव बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआबो दं गतिके जों थाबैनो जानायखौ लुगैयो गतिके नोंथांमोनाबो बयबो रायजोफोराबो जाहाथे मदद होलायो बेखौ थाबैनो लिडारफोरनिसिम लाना थांनांगौ बे मुन्दाखौ जोंथ' होबाय थायो जों मिडियायावबो होबाय थायो लिरबायनो जानायखौ लुगैयो गतिके नोंथांमोनाबो बयबो रायजोफोराबो जाहाथे मदद होलायो बेखौ थाबैनो लिडारफोरनिसिम लाना थांनांगौ बे मुन्दाखौ जोंथ' होबाय थायो जों मिडियायावबो होबाय थायो लिरबायबो थायो गतिके नोंथांमोना एसे मदद होलायबा मोजां जागोन थेंक इउ टुगेदार जायोमोन बाहायबो जों फैयोमोन आरो बाय बेसेबांबारबो फैयो माने जों मोजां मोनो आरो बयबो लोगो मोनो खारन जोंथ' मा नर्मेलि डे टु डे लाइफआव मा अफिसनि खामानि मावबाय न'आव फैबाय आरो बेबादिनो बोसोराव बिदिनो खनसे खननै जायो आरो पार्टि बेबादिनो गेट टुगेदार जायो बयखौबो लोगो मोनो मिथियो कि माने बाहाय जोंनि बर' हारिनि मानसिफोर सोर दं लोगो हमनानै मोजां मोनो न'बादि मोनो आरो माने फैनानै माने जों मोजाङैनो मोनो आरो मुम्बाइआव 11 बोसोर जाबाय आरो दा आवगाय फरायनो फैदोंमोन फरायनायनि उनाव साख्रि मावबाय बाहायनो दा बाहायनो दं आरो आंजों आंनि वाइफ मिसेस बाहायनो थायो गेस्ट हाउस बाहाय थानांगौ खारन से जायगायावनो माने बेसेबांखि गिदिर गिदिर सिटि दं बाहाय मोनसे जायगायाव दं दिल्लीयाव दं केलकातायाव दं जेरै सारा होनदोंमोन चेन्नाइआव दं बेंगालराव दं मुम्बाइआवबो जानांगौ खारन मुम्बाइआव मेरला इन्जिनियारिं कलेज दं गिदिर गिदिर हस्पिटाल दं जोंनि आसामनिफ्राय बर' हारिनि मानसिफोर फैयो बाहाय ट्रिटमेन्टनि थाखाय नङाबा फरायनो थाखाय एडमिसन लानो थाखाय नङाबा साख्रिनि थाखायबो फैयो दसे थानो थाखायबो जायगा नांगौ खारन हटेलफ्राथ' बिराद दामि बयबो एफर्ड बानायनो हाया नांगौ आरो जोंनो माने नांगौ आरो जोंबो खावलायगासिनो दं बोसोर एभ्रि इयार खावलायबाय थायो हले दासिमबो माने एड्रेस बानायाखै आरो हले बे आंबा बे मोजां टाइम दा माने बेखौ माने एड्रेस बानायनांसिगौ आरो जोंनि बर'नि मिनिस्टार हक ना आसामनि मिनिस्टार हक सोरबा नङा सोरबा एड्रेस बानायनानै बाहाय माने आवगायनांसिगौ आरो बेखौ आं होनो
मोजां मोनदों आं फैनानै बयखौबो मिन्थिबाय बेसेबां मानसि बर'फोर दं ज' फैनानै मिन्थिलायबाय बेसेबां जन दं बर'फ्रा आंबो गोदानसो बेहाय मिन्थिदों आरो खयजन मानसिफोर दं एसे मिन्थिलायबा मोजां जायो ज' थानांगौ जायो आलदा जायगायाव बयबो बिदि सोरबाफोर माबा मोनसे असुबिदा जादोंबा माबा मोनसे नांगौ जादोंबा बयबो फन नाम्बारफोरथ' दा मोनजोबखासिगोन ज'नो दा एसे ज' थायोबा मोजाङानो आलदा जायगायाव लोमजानाय साजानायाव एसे मोजां जायो ज' माबा आंनि मुङा जिना ब्रह्म आंनि हासबेन्ड नामा जाहैबाय माइकेल सरगियारि आङो दा जोंनाव माबायाव थायो सानफारा नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360